सुइचखौहाय अन खालामसै आरोना दा बेवहाय गोग्लैनायदो नुबायना नोंथांमोना नैबे जिनिसखौ नुदोंना बेयो मा जिनिस बेयो बेखौ बयनिबो न'आव नुगोन नोङो जाय जायनि न'आवहाय कारेन्ट वायरिं खालामनाय दं बेखौ नुगोन आरो जायफोरा नुवाखै दिनैहाय नायना लादो बेखौ आं नोंथांमोननो बेनि सोमोन्दै आं दिनै खोन्थागोन खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फिन फैफिनलायबाय आं दिनै एमसिबिनि सोमोन्दै खोन्थागोन जों एमसिबिखौ मानि थाखाय बाहायनांगौ आरो एमसिबिया सर्ट सार्किट जायोबा ट्रिप जामारो ना जामारा आं बेखौबो दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय खोन्थागोन आरो देखायगोन आरो लाइभ प्रुफ आं नोंथांमोननो एमसिबि गोग्लैनायखौ आं नोंसोरनो देखायनो नाजागोन दा जोंनि एमसिबिया मा माखौ बाहायनांगौ होननानै बुङोबा जोंनि न'आव गाहायै एमसिबि बाहायथारनांगौ होननानै बुङोबा जोङो टाइप बि एमसिबि दङ जोंना एमसिबिया गासै मोनबा रोखोमनि दङ बि टाइप सि टाइप ओमफ्रायहाय डि टाइप ओमफ्रायहाय के टाइप ओमफ्राय जेड टाइप दा जोङो मा एमसिबिखौ जों न'आव बाहायनो हायो होननानै बुङोबा जों मोननैल' एमसिबिखौ जों न'आवहाय बाहायनो हायो लोगोफोर मोनसेया जाहैबाय बि टाइप मोनसेया जाहैबाय सि टाइप दा आंनावहाय टाइप बिबो आरो टाइप सिबो दङ नैबे जाहैबाय टाइप बि 10 लिरनाय दंना माने बे 10 एम्पियारनि टाइप बि एमसिबि ओमफ्राय नैबे C6 नुदोंना बियो बे जाहैबाय टाइप सि एमसिबि बियो टाइप सि दा जोङो डि टाइप एमसिबिखौ जोङो बाहायनो हाया जोङो डि टाइप एमसिबिखौ जों मानि थाखाय बाहायनो हाया होननानै बुङोबा डि टाइप एमसिबिनि ट्रिपिं टाइमा एसे बांसिन जायो आरो डि टाइप एमसिबिया माने बै जोंनि ट्रान्सफर्मार गिदिर गिदिर ट्रान्सफर्मार बेफोरनि थाखायसो जोङो डि टाइप एमसिबिखौ बाहायो ओमफ्रायहाय के टाइप आरो जेड टाइप जेन'बा के टाइप आरो जेड टाइपखौ जोङो जोंनि न'आव बाहायनोनो हाया मानो होननानै बुङोबा बेनि ट्रिपिं टाइमा एकदम बिराद खम माने मिलि सेकेन्डआवनो बियो ट्रिप जायो दा बेखौ जों मायाव बाहायो होननानै बुङोबा जोङो बेखौहाय सेमि कन्डाक्टरफोरावसो बाहायो आरोना माबा मोनसे सार्किटफोरावहाय जोङो बेफोरावसो बाहायो दा बेखौ जों न'आव बाहायनो हाया जुदि जोङो बे के टाइप आरो जेड टाइप एमसिबिखौ जों न'आव बाहायबा मा जागोन मिथिगौना लोगोफोर जोंनि न'नि एमसिबिया सब समाय गोलैबाय थागोन जोङो थिखोनोनो बालायलायगोन आरोना बेनि ट्रिपिंआ बिराद डेन्जार माने सेन्सिटिभ एमसिबि होननानै बुङो के टाइप आरो जेड टाइप एमसिबिखौ ओंखायनो जोङो बेखौ जोङो न'आव बाहायनो हाया जुदि जों न'आवहाय गोग्लैबाय थायोबाथ' जों एसे उसुबिदा मोनगोन ना थिखोबाय थानो दा ओंखायनो जों माखौ बाहायनांगौ होननानै बुङोबा बि टाइप आरो सि टाइप दा बि टाइप एमसिबिया बेसेबां सेकेन्डआव गोग्लैयो होननानै बुङोबा 0.01 निफ्राय 13 सेकेन्ड बेनि गेजेरावहाय बे बि टाइप एमसिबिया गोग्लैयो ओमफ्रायहाय सि टाइपआ 0.01 बेनिफ्राय एसे टाइमा बांसिनलाय आरोना बे बि टाइपनिफ्राय बेहा 0.01 निफ्राय बिदिनो 14 सेकेन्डनि गेजेरावहाय बे टाइप सि एमसिबिया गोग्लैयो मिथिबायना लोगोफोर ओंखायनो जोङो मा खालामनांगौ जोंनि न'आवहाय जेनाखि बाहायनाय एमसिबि जोङो टाइप बि एमसिबिखौ बाहायनांगौ आरो जोङो टाइप बि एमसिबि मोनाबा जोङो टाइप सिखौबो बाहायनो हायो मानो होननानै बुङोबा टाइप सि ट्रिपिं टाइमाबो एसे सेमानोखा नालाय एसे अब्लाबो टाइप बिया एसे साबसिन आरोना बाहायनायावहाय दा जोङो एमसिबिखौ मारै बाहायगोन होननानै बुङोबा जोङो बेवहाय मोनसे रेटिं होनाय थायो दा नोंथांमोना मोजाङै नोजोर होयोबा नुगोन नैबाव नै नुदोंना बाहाय B10 नुदों B10 माने बे 10 एम्पियार जुदि बे एमसिबिजों 10 एम्पियारनि बारा कारेन्ट खारबाथाय बे कारेन्टआ ट्रिप जागोन नैबे जाहैबाय C6 नुदोंना C6 माने बेजोंहाय 6 एम्पियारनि बारा कारेन्ट खारोबा बेजोंहाय बे एम्पियारा माबाया ट्रिप जागोन आरोना बे एमसिबिया नैबे जाहैबाय C25 माने बे 25 एम्पियारनि बारा कारेन्ट खारोबा बियो ट्रिप जागोन दा जों माखौ बाहायनांगौ होननानै बुङोबा जोंनि न'आवहाय टाइप बि एमसिबिखौ बाहायनांगौ मानो होननानै बुङोबा बेनि ट्रिपिं टाइमा खमथार आरो एसेयावनो ट्रिप जायो आरोना बे एसे सर्ट सार्किट जाबानो बे ट्रिप जायो दा जोङो मा खालामनांगौ जेन'बा जोङो बेसेबां लड लागोन जोङो न'फोरावहाय जेनेबा बारा माबा एसि फ्रिज बेफोर गैयाब्ला जोङो मा खालामनांगौ जोङो B6 बा B10 बेखौ जों बाहायनांगौ आरोना 10 एम्पियारनि बेहाबो मोनसे रेटिं थायो नालाय दा माखासे मेसिनफोरा एसे एम्पियारा बुरजा जायोखाय जों बिनि थाखाय एसे एमसिबिखौ एसे देरसिन नांगोन जेनेबा एम्पियारखौ बारायनांगोन जोङो जेनेबा बाहाय B10 बा B25 थागोन B25 थायो आरोना बे B35 थायो 32 थायो दा जों बेखौ बाहायनांगोन आरोना दा बेखौहाय रेटिं नायै रेटिं बेखौ इलेक्ट्रिसियानफोरा मिथिखागोन आरोना दा ओंखायनो जोंना न'फोराव माखौ बाहायनांगौ जोङो B10 आरो B6 जों बेखौहाय कम्पालसारि जोङो बाहायनो हायो एमसिबिखौहाय दा बेयो माबोरै ट्रिप जायो होनबा बियो सिङावहाय मोनसे बेना मेगनेट सोमजियो आरोना जेब्ला
कारेन्टआ ओभारलड जागोन होनबा बेवहाय मेगनेट सोमजिनानै बेखौ स्प्रिंखौहाय बेवहाय मोनसे मेटालिक मोनसे माबा थायो बियो बोनानै लायो आरोना होनबा बेयो हारसिंनो ट्रिप जागोन बे हारसिंनो ट्रिप जागोन दा एमसिबिआ जोंखौ मानिफ्राय रैखाथि होयो होननानै बुंबा एमसिबिआ जोंखौहाय मोनथाम रोखोमनि जोंखौहाय सेफटि होयो मोनसेया जाहैबाय सर्ट सार्किट जायोबा बे एमसिबिआ हारसिंनो ट्रिप जायो जों माने बोख्लायलायनाङा हारसिंनो बे ट्रिप जाखागोन आरोना जै सर्ट सार्किट जाबाय होनबाथाय जोङो बे एमसिबिआ हारसिं होगोन सर्ट सार्किट होननानै बुङोबा जेन'बा निउट्रेलजों फेसजों जेन'बा बबेबा लिक जानानै कारेन्टआ नांजोबलायबाय आरोना मोननैजोंहाय कन्टेक्ट जालायलायबाय होनबा बे एमसिबिआ हारसिंनो ट्रिप जागोन मिथिबायना आरो जुदि नोंनि कारेन्टआ फेसआ निउट्रेल नङाबालानो बै आर्थिंजोंहाय जुदि कानेक्ट जायोबाबो बियो एमसिबिआ हारसिङै ट्रिप जागोन मोनसेया जाहैबाय ओभारलड जेब्ला कारेन्टआ ओभारलड जायोना जेनेबा नोङो बाहाय न'आवहाय नोङो 10 एम्पियारनिल' कारेन्ट नोङो नांगौ दाना बेवहाय नों 25 एम्पियारनि मेसिन लाबोनानै दाना 25 एम्पियारनि नोङो मेसिन सोफैबायलाय जाहैदों बे बर्डआवहाय होमबा बे कारेन्टआथ' बिजों अभार खासैना होमबा बे एमसिबिआ हारसिङै ट्रिप जागोन मिथिबायना लोगोफोर ओंखायनो जोङो एमसिबिखौ बाहायनांगौ एमसिबिआ जोंखौहाय अनेक सेफ होयो आरोना जोंनि इकुइपमेन्टफोरखौ मेसिनफोरखौ जोंखौहाय सेफ खालामो जोंनि वायरिंखौ सेफ खालामो जुदि एमसिबि गैयाबा ट्रिप जायाबा मा खालामो जोंनि बे वायरिंआ गासैबो खामजोबगोन तारफोरानो खामजोबगोन मेसिनफोराबो खामगोन आरोना बे थायोबा जाहैबाय सर्ट सार्किट जाबानो बे गोग्लैखागोन नालाय जोंहा गिनांगौ गैया आरोना जोंनि बे मेसिनफोर जोंनि वायरिं बेफोरो खामनाय नङा मोजाङैनो थागोन दा आं बिनि ट्रिप जानायखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोनहा नायदो बिनि ट्रिप जानायखौ लोगोफोर आङो दहाय ट्रिप खालामबाय थादोंमोन दा दहाय मा जादों ट्रिप खालामनायावहाय माने ओरैबायदि जाबाय बुस्थुआ नैबे टाइप बिखौहाय आं लागायदोंमोन ना दा आं टाइप बिखौनो खेवना लाबाय नै नोंथांमोना नुनो मोनसिगोन दा आं देखायबाय नै टाइप बिखौहाय बे B10 नुदोंना माने टाइप बि बियो ओमफ्राय 10 एम्पियारसिम 10 एम्पियारनि बारा कारेन्ट खारबाथाय बे ट्रिप जागोन आरोना दहाय आं बुंदोंमोन ना बेहा नै जेबो बिदि माबा गैया माने नों जेरै गोसो एरै लागायनो हायो ओरैबो लागायनो हागोन ओरैबो लागायनो हागोन गोसो बायदि बेखौ लागायनो हायो बेना माने नै लिरनाय गैया ओमफ्राय लड बेजोंहाय कारेन्ट बिदि लिरनाय गैया आरोना नै बेहाय नायदो बिदि लिरनाय गैया बेहा दा अब्ला जों बेखौहाय बिदि लागायनो हायो माने जेरै गोसो एरै जों लागायनो हायो नाथाय नैबे एमसिबिनियावहाय जोङो बिदि लागायनो हानाय नङा मानो होननानै बुङोबा बेवहाय दं नै मोनसेजों दङ लाइन मोनसेजों दङ लड दा जोङो लाइन नालाय जों लाइनखौ जों बिजों सोथारनांगोन ओमफ्राय नैबेजोंसो जोङो लडखौ लाथारनांगोन मिथिबायना बे उल्थां फाल्थां लागायबा बियो एमसिबिआ खामानि होनाय नङा अब्ला नोंथांमोना दिनैहाय नैबे आंनि फेसबुक पेजनि गेजेरजों आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिन्थिनो मोनबाय एमसिबिखौ बोरै लागायो दा एमसिबिखौ बोरै लागायो होनबा बेखौ सिरिसावसो लागायो दे बिजों फेस बिजोंबो फेस ओंखारगोन जेनेबा बेजों जोङो लाइननि फेसखौ सोबाय जोङो जेनाखि मिटारनिफ्राय फैदों ओमफ्राय बेजों जोङो लडखौ लाबाय फेसखौ निउट्रेलावहाय जोङो एमसिबि लागायलायनाङा दे रायजोफोर अब्ला नोंथांमोना गोसोआव लादो जोङो एमसिबिखौ मोनसेल' लागायो माने फेसावल' लागायो निउट्रेलाव जों लागायनाङा दा टाइप बि एमसिबिखौ आङो नै सर्ट सार्किट खालामनानै देखायसै माबायदि बियो गोग्लैयो माबायदि ट्रिप जायो नायदो नोंथांमोना दा ट्रिप खालामनो थाखायथ' जोङो जिखुनु निउट्रेल फेस सोबानो जायोना दा बेजों मोनसेजों निउट्रेल मोनसेजों फेस सोना होबाय आं नै होमबाथ' सर्ट सार्किट जाबाय नालाय बियो दा बे माबायदि गोग्लैमारोना गोग्लैमारा नायदो नोंसोरो देखायनोसै आं नोंसोरनो दिनैहाय लाइभ बर'फोरनि गेजेराव बेबायदि इउटुबार बेबायदि फेसबुक पेज दासिमबो गैथ'वा कारेन्टनि सोमोन्दै खोन्थाग्रा आंनो फार्स्ट ओंखायनो नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो कारेन्टनि सोमोन्दै फारि फारि खोन्थालांबाय थागोन दाथ' बे अबाव दं नै बे ओरै बोखोबासो अन जागोन ना बेयो दा बे अबाव दङ दा आङो बेखौ नै बोखोनानै होनोसै ओमफ्राय आङो नैबे सुइचखौहाय अन खालामसै आरोना दा बेवहाय गोग्लैनायदो नुबायना माबायदि गोग्लैदों बे एमसिबिआ ओरैबायदि फास्ट गोग्लैयो माने 0.01 सेकेन्डआवनो बे एमसिबिआ ट्रिप जायो दा बे ओरै बोखोना होबाबो बेयो माबा जानाय नङा आरोना बे ओमफ्राय नै हाजारखि बोखोयो नै माबानाय नङा नै बेयावसो गोग्लैहैबावबाय नुबायना लोगोफोर माबायदि जादों बेयो दायो नै आं खनसे ट्राइ खालामबावसै थिखोबावबाय आं खनसे एमसिबिखौ दा बेखौहाय खनसे ट्रिप खालामनायबावसै आरोना नायदो नुबायना माबायदि ट्रिप जादों बेयो दा बेबायदिनो ट्रिप जायो आरोना एमसिबिआ अब्ला जोङो
बेयो जोंनि थाखाय एकदम फुरा सेफ आरोना जोंना कारेन्टआ माबा मोनसे सर्ट सार्किट जाबानो बे MCBआ बाव गोग्लैफैगोन मिथिबायना ओंखायनो जों MCBखौ लागायनांगौ अब्ला नोंथांमोना दिनैहाय आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय MCBखौ मानि थाखाय लागायनांगौ बेखौ मिथिनो मोनबाय MCBखौ बोरै लागायनांगौ बेखौबो मिथिबाय दा आङो नायदो नाय आं बेखौ डाइरेक्ट नैबेवहाय पेरालालाव सोगोन दे बे पेरालालावहाय सोना होगोन आङो दा नायबानो जाबाय जेरै बे MCBआ ट्रिप जामारोना जामारा दा बेयो अबाव दं हो बे बोखोबासो अन जागोन खिन्थु नै दा बोखोबा बे गोलैनाय नङा दा अबाव दं नालाय दा नोंथांमोना जानला मोनला न'आवहाय जेबो सेफटि गैयालासे बानायनो नाङा दा आङो जुथा गानदों चेयाराव जिरायगासिनो दं ओंखायनो आङो बेखौ फुल सेफटि लानानैसो आं बानायखादों आरोना न'आवहाय ओंखायनो नोंथांमोना जानला मोनला खालामलाबायनो नाङा आरो जायफोरनाखि नलेज थानाय बेफोरसो खालामनांगौ नलेज गैयाबा खालामनाङा आरोना दा नायदो आं बेखौहाय ट्रिप खालामसै दा नै आं अन खालामबाय हो दा आं बेखौहाय कारेन्टखौ सुइचखौ अन होनानैसो बे गोग्लैगोन मिथिबायना नै डाइरेक्ट गोग्लैबायना बेनि